जाबाय बर' माहारिनि थाखाय मोनसे गोजोनथावना आरो गोग्गाथावना रादाब। मानो होननानै बुङोब्ला बे बोसोरनि 17 जानुवारि खालि गुवाहाटीआव थानाय हुरु हुज्जायाव भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मोदीनि नुजाथिनायाव 10,000 बागुरुम्बा मोसाखावरि बर' आइजोफ्रा मोसानानै दिन्थिफुंनाय जागोन होननानै सरकारि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आरो बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय दासान्दि गुबुन गुबुन आरो दाब दाब डिस्ट्रिक्टआव बागुरुम्बा मोसानायनि रिहार्साल एबा तालिमा सोलिगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। आसा खालामदों बे 10,000 बागुरुम्बा मोसाखावरिनि मोसानाय जि दिन्थिफुंनाय, बे दिन्थिफुंनाया भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मोदीनि नुजाथि फैनायाव जाफुंसार जागोन होननानै आसा खालामनाय जाबाय। गोजोन्थों।